हेलौ लोगोफोर माबोरै दं नोंसोरो मोजाङैनो दं जानो हागौ आंबो दिल्लीयाव फैनायनिफ्राय नोंथांमोननो माने मेइन भिडिअखौनो दिन्थिहरनो हायाखै आरो आंबो बिजिनो लोगोफोर आं मायाव दङ बे जाबाय जिम सेन्टार लोगोफोर जोंनि माने डिपार्टमेन्टनिनो बेहाय जोंनि अफिसनि स्टाफफोरा माने जिम खालामो आरो लोगोफोर नोंथांमोन नुहुरगासिनो दङ नायाखै आं माने जिम खालामनो जुजिनाया आरो लोगोफोर माने आंथ' जिम खालामा थेवब्लाबो माने नोंथांमोननो जिम खालामनानै दिन्थिहरबाय लोगोसे आं दाख्लिनि फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोननो दिन्थिहरदोंमोन दि आङो बे जाबाय मेट्र' कार्ड लोगोफोर मेट्र' कार्डखौ माबोरै इउज खालामो माबोरै स्वाइप खालामनो एटिएम बायदि नामा नोंथांमोनखौ दिन्थिहरदोंमोन नायाखै बेयाव लिरनाय दं लोगोफोर यात्रा कार्ड ट्रेभेल कार्ड लिरनाय दं लोगोफोर बेखौ लानानै आं नों दिनै दान्दिसे बेरायहैनो गोसो जादों आरो बेरायनो लुगैदों आरो माने दिल्लीयाव नोंथांमोननो दिन्थिलांनि आरो मोजाङै डिटेलबो माने मेट्र' कार्डखौ माबोरै बाहायो बेखौ दाख्लै नोंथांमोननो दिन्थिहरखादोंमोन आं लोगोफोर माने बेखौ एटिएम बायदिनो बेयाव माने मोनसे सेन्सार दं आरो बेयाव होबानो माने बिनि स्क्रिनाव बिनि डिटेलखौ नुयो आरो लोगोफोर माने बेसेबां फैसा दङ बेखौ मिथियो आरो बियो बहुत गोबाव जाबाय लोगोफोर माने दिनै 5-6-7 बोसोरसो जालांबाय आरो आंनाव दंखायोमोन आरो अलरेडि फैसाबो दंमोन आरो लोगोफोर थौदो नोंथांमोनखौ लानानै आङो जारनि खालामनो थांनोसै आरो लोगोफोर थौदो थ' लोगोफोर ओजोंहा नायहर माने दिल्लीयाव आरो बिदि फुटपाथफोराबो इसेबां माने 10 बोसोरावबो बहुतखौनो एसे चेन्जेस जायाखै आरो आं जेरै 10 बोसोर सिगां जेरै माने जेरै दंमोन बिदिनो दाबो सेमैनो दं आरो एसे माने डेभेलप खायसे जायगाफ्रा जायाखै आरो थ' लोगोफोर आङो मेट्र'सिम थांगासिनो दङ ओजोंहा मेट्र'आ बारा गोजान नङा बिनिफ्राय मथा मथि जोंनि माबानिफ्राय अफिसनिफ्राय बारा 1 किल'मिटारबो जाया आरो लोगोफोर माने 800 मिटार्सनि गेजेरावनो दं आरो थ' लोगोफोर आंबो माने रेडि जानानै थांगासिनो दं आरो माने दान्दिसे बेरायना फैनो बेलासि समाव होननानै खिन्थु आरो दिल्लीयावथ' बहुतखिनि पलिउसन लोगोफोर बेयाव माने पलिउसनानो माने दिनावनो अर होना खोन्थिखायो आरो मबाइलाव माने बहुत माने बिनि पलिउसननि थाखायनो माने हांबो लानो डिस्टार्ब जादों थ' लोगोफोर नै आं मेट्र'सो मोनबायानो बियो साबवे लोगोफोर बेनि सिङाव थांबानो नोंथांमोना नुलांबाय थासिगोन आरो लोगोफोर बे साबवे बेखौनो माने सिंखै थांनाय आरो ओरैनो माने मेइन लामा बारस'नो हाया लोगोफोर माने दिल्लीयाव ओरैबायदि ट्राफिक जायो बेखायनो आङो नोंथांखौ साबवेजों लांगोन आरो बे साबवेजोंनो सिङाव नोंथांमोना मेट्र'खौ मोनगोन आरो लोगोफोर गोजान नंला लोगो फाइनालि नोंथांमोनखौ नुहुरबाय जानो हागौ बैनि सिगाङावनो लोगोफोर माने मेट्र'आ मोनबायानो आङो बे मेट्र'निफ्राय आं दान्दिसे सम ओजोंहा जनपद बा सेक्रेटारियेट भबनहालागै बेरायनो गोसो जादों आरो लोगोफोर जोंहा नै लोगोफोरनो एखन बेसेबांबा समायना मेट्र'नि सिंनि माबाफोरा आरो बेसेबांबा मोजां थ' लोगोफोर फाइनालि आङो नै मोनफैबाय सफैबाय माने स्टेसनसिम लोगोफोर बेनिफ्राय आं थांनो होननानै रेडि जाबाय लोगोफोर दान्दिसे सम आं मेट्र'खौ नेबाय बारा गोबाव नेनाङा 10 मिनिटसोनि गेजेरावनो फैयो आरो 5 मिनिट 10 मिनिट फाइनालि आं मोनफैबाय आंनि मेट्र'आ आं बेखौ बेयाव गाखोनानै आं दिनै जनपदसिम थांसिगोन जनपद नङाबा सेक्रेटारि भबन आरो बेहालागै थांगोन माने थ' लोगोफोर नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा खोथानो नागिरदों बे आं दा फुटप्रिन्ट नुदोंना नोंथांमोना बे फुटप्रिन्टआ जाबाय नोंथांमोना जेब्ला माने मेट्र'आव गाखोगोन बेयाव लामा आन्दायोबा माने बे मोनफा मोनफा मेट्र'आव माने ब्लु लाइन येल' लाइन मेजेन्टा लाइन बिदि होनाय थाखायो आरो थ' बे लाइनखौना नोंथांमोना थांनांगोन फाइनालि आं निजेनि डेस्टिनेसनजों सफैबाय बेनो जाबाय राजघाटमोन लोगोफोर रेड फर्ट इन्डिया गेट आरो बेनिफ्राय बांद्राय गोजान नङा मेट्र'आव गाखोनानै आंनि मथा मथि बेलेन्सआ बांद्राय गोजान गोबां दानाखै आरो थ' बेयावनो आं दान्दिसे सम बेरायनो होनना फैदोंमोन नाथाय आङो मेइन जायगायालागै सौहैयाखै एसे मोनाबोनायखाय आङो गिदिंफिननायसै थ' नोंथांमोननो उनाव सम मोनोब्ला आङो इन्डिया गेट आरो राजघाटनि माबाखौ पिक्सारखौ मोजाङै भिउस होनानै मोजाङै दिन्थिगोन लोगोसे फाइनाल नायाखै लोगोफोर बेसेबांबा समायना आरो लोगोफोर माने फारसेथिं ओजोंहा लामा सेर सेर बिफां गायनायजों लोगोसे नायाखै माने बेसेबां बिबार सारि सारि आरो आंनि फारनैथिं लामाथिंबो थ' बेसेबांबा मोजां नुदोंमोन बेखिनि एरियाखौ आङो लोगोफोर थ' दान्दिसे सम बेयावनो बेरायबाय मोनाबिलि जानाय थाखाय नोंथांमोननो आं मोजाङै दिन्थिनो हायासै थेवब्लाबो आङो नै नोंथांमोननो दिन्थिनोसै बे जाबाय आन्डारग्राउन्ड मेट्र' लोगोफोर आं बे आन्डारग्राउन्ड मेट्र'जोंनो सिंखै हाबलांलायनोसै नोंथांमोना नायहर नायाखै माने बेसेबां गोथौआव थायो लोगोफोर मेट्र'आ नायाखै मेट्र' गेटजों गेट नाम्बार 5 बियो बे जाबाय आइएनए आरो बे आइएनएनि फारसेथिं नै लोगोफोर आं मेट्र'खौ नेबाय दङ बे नेनानै बेयावनो आं दान्दिसे नोंथांमोननो दिन्थिहरदों मा स्टेसन दङ थ' लोगोफोर दिनै आं मोजाङै दिन्थिजोबनो हायासै उनाव मोजाङै नेक्स्ट ब्लग लाबोबा नोंथांमोननो दिन्थिहरसिगोन बाय बाय